खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि खावला सेन्टाराव आसाम अरुणाचल सीमानिफ्राय सास्नि दाखाथिफोरखौ होसोनानै पुलिसा हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ फारियै गबदा बसुमतारी उर्फे बिबि बुसुन, आकेब बसुमतारी, रुबुल बर', रहित बसुमतारी उर्फे थुमफ्रा, आचरण नार्जारी उर्फे दैखर आरो फिलिप बसुमतारी होनना मिथिहोदों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय 7.65 गं 2 फेक्टरियाव बानायजानाय पिस्तल गं 2, मेगजिन 16 राउन्ड, 7.65 गुलि गं 2, वाकी-टकी गं 4, एन्ड्रइड मबाइलखौ पुलिसा जब्द खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार खारगामि गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव ड्राग्सनि फालांगिखौ पुलिसा हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय ड्राग्स फालांगिया सालाखाथि बारगरानि विल्सन बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे बायग्रा 3 सुबुंफोरखौबो पुलिसा हमनायाव जाफुंसार जानो हादों। हमजानाय फालांगिरिनिफ्राय गासै 7 कन्टेनारखौ पुलिस बिफाना जब्द खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। फिन आरोबाव बांलादेशनि F-2 फाइटारा गोग्लैनानै गोबां सुबुंनि जिउआ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। जाथायाव खमैबो 19 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला चीन हादोराव बानायनाय बांलादेशनि F-7 फाइटार जेटआ हरखाब ढाका सोहोराव थानाय गंसे कलेज केम्पासआव गोग्लैयो आरो गासै 19 सुबुंफोरा जिउ गोमायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। जेनेरेल उपेन्द्र देभिदी बिथाङा 134थि दुरान्ड कापआव बाहागो लानाय गासैबो हानजाफोरनो गाहाम हामलायथि जासिहरदों। खौरां बिजोंनि गेजेरजों जेनेरेल उपेन्द्र देभिदी बिथाङा 134थि दुरान्ड कापआव बाहागो लानाय गासैबो हानजाफोरनो गाहाम हामलायथि जासिहरनायजों लोगोसे बिटिआरआ गासै 3थि बोसोरनि थाखाय क'क्राझाराव एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुंदांखासिन जोलुर बादायलायनाय 134थि दुरान्ड कापखौ खुंफुंगासिनो दङ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। माखासे देहायारि जेंनानि जाउनाव फाहामथाय लागासिनो दङ इउपिपिएलनि आइजो हान्जानि दैदेनगिरि बिना गयारी बिथाङा देहा हालोदखौ खौरां लाहैदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि सायाव आसाम सोरखारा इभिकसन खालामगासिनो थानायनि हेंथायै धुबुरी एमपि रकिबुल हुसेना संसद भवननि बाहेराव हेंथा दिन्थिफुंदों आरो सोमावसारदों। साइबार दायनिगिरिफोरनि बेरेखायै चिरां पुलिसनि मोनसे गेदेर अपारेशना जाफुंसारदों। बिजनी पुलिसा थांनाय सनिबारनिफ्राय खालामनाय अपारेशनाव 7 साइबार दायनिगिरिफोरखौ हमनायाव जाफुंसार जानो हादों होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरा फारियै बिजनीनि कावाटिकर अफसारुद्दिन 34 बोसोर बैसोनि 1 नं दांगासिपारानि मतलेब आली 37 बोसोर बैसोनि आब्दुल अवाल 27 बोसोर बैसोनि लोगोसे AS19W2199 नाम्बारनि गंसे टाटा टियाग, AS01QC0737 नाम्बारनि गंसे अल्ट' K10 नाम्बार आरो प्लेट गैयै गंसे हुन्डाइ 120 गारि, मोनसे माइक्र' ATM मेसिन बायदिफोरखौ पुलिसा जब्द खालामनो हादों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय सानाव हांसो बेदर संना होयैनि लोगोआनो गावनि लोगोखौ सिलाइजों गावदों होनना खौरां मोननाय जादों। बे गुलि गावनाय जाथायाव 2 सुबुङा जोखोम जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ हातीबान्धा गामिनि रेब' बर' आरो कुलेन बर' होनना सिनायथि होदों। गोब्राबै जोखोम जानाय रेब' बर'खौ आथिखालाव टंलानि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ होननानै मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ पुलिसा हमबाय होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय सुबुंनि मुंखौ गलाब बर' होननानै सिनायथि होदों। रायजो सभायाव आसामनि 2 मासिनि थाखाय गोदानै सायख'जानाय एमपि बिरेन्द्र प्रसाद बैस' आरो कनाद पुरकायस्थआ समायखिरा लाबाय। आसामनि 2 रायजो सभानि एमपिखौ लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखारआ समायखिरा लाहोबाय। सेरफांगुरियाव थानाय श्रीराम जानकी शिव हनुमान मन्दिराव जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ रायजो राजाफोरजों लोगोसे फुजा होदों।
थांनाय मैया सावन दाननि गिबि समबार सानखालि फुंबिलि समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि श्रीराम जानकी शिव हनुमान मन्दिराव जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जयै गोजोन आरो खौसेथिखौ हास्थायनानै फुजा होनायजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरनो प्रसाद जाहोदों। मख'नो गोनांदि मैयानि फुंबिलिनि बे हाबाफारियाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।